Juli. ओरैबायदि गरम लोगोफोर दा नै फंबाय आरो नै इथिंजाय कुनाल दङ जोङो साथामजों दा जोङो मोनसे गेम्स नायहैनो नागिरदों बेनो जाहैबाय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम दा बेखौ जोङो नायहैगोन स' लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय दा जोङो स्टार्ट खालामलांनोसै फैदो कुनाल थ' जोङो नै जागायलांबाय नैबे जों गामिनि फुख्रि बिराद गिदिर गिदिर ना दङ लोगोफोर बेयाव जोङो मागोआवल' दैखांनाय जायो नैबेनिफ्राय नाखौ फुख्रिया फिसा जानो हागौ बिराद गिदिर गिदिर दङ बारलि दङ मा दंमोनलाय आरो फंबाय कमल काट दङ बिदिनो रौ मेरगा गोबां ना दङ आरो होगासिनो जोंहा नै फंबाया सालायनाया मुख्रा हमलायलायदों फंबाया नै आरो उनथिंजाय नै कुनाला जोंना फैगासिनो दङ ओरै बारस'नोसै फै ओरैजाय सर्टकाट आरो जोङो थांगासिनो लोगोफोर मोनहैथ'वाखैनो बेसेबांबा गोजान दंबावो एक्सुवेलि नैबे 12थि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्सआ टटलापारायाव जागोन स' नोंथांमोना नायलांबाय था देखायलांगासिनो नोंथांमोननो टटलापारायाव दा जोङो थांगासिनो दङ जोङो नैबे समाव टटलापारायाव थांगासिनो दङ सौहैयाखै दासो फेरगाव मोनहां जादों एसे सम लाबावगोन स' नायलांबाय था नोंथांमोना आं नोंथांमोननो दिनै देखायजोबगोन माखासे गेम्सफोर बर'नि जि इन्डिजिनियास गेम्स बेफोरखौ आङो नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायलांनो सेस्था खालामगोन नैबे नाय नोंथांमोना नैबे एकदम फुरा सापात बागान गोजा ओरैबायदि गुवार नैबे सापात बागाना जोङो मोनफैबायानो लोगोफोर नै गोबां मानसिफोर दङ दा जोङो फारि फारि देखायलांनोसै नोंथांमोननो नैबे टटलापारानि बाथौ मन्दिर आरो नै बिथिंजाय आलासि जिरायसालि आरो नै बिथिंजायनो मेन गेटआ दा जोङो हाबलांनोसै मेन गेटजों नैबेनो लोगोफोर मेन गेटआ दा जोङो हाबलांनोसै उदालगुरि जिल्लायाव जादों नैबे इन्डिजिनियास गेमखौ फोथांना लाखिनाय फेहेरनायाव बयबो हेफाजाब खालामफैयो नै बिथिंजाय जखा सुगासिनो दङ जिरायनानै दंबाय थायो जोङो लोगोफोर गेम्सआ दाबो स्टार्ट जायाखै नै एकदम बरिं मोननानै जिरायगासिनो दङ फंबायजों आंजों ओरैजाय जागासिनो दङ वेट लानाया एसे गोबाव सम लाबावगोन जों नेगासिनो दङ लासै लासै देखायलांजोबगोन आं नोंथांमोननो एकदम बरिं मोनजोब्बाय जोंनि गेजेराव बे समाव नुजाथिनो हानाय बानजाय आफादनि मानगोनां मासिगिरि आरो लोगोसे लिंथुमगिरि मावफुं मासिगिरि बिथांमोन आरो जोंनि गेजेराव सफैनो हानाय बाथौ बियाबनिफ्राय सफैनो हानाय दैदेनगिरि बिथांमोन जोंनि बे क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोन थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि बे उदालगुरि जिल्ला इन्डिजिनियास एसोसिएशननि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे बे मोनबा द'थायानो जाबाय मोनद' जिल्लानिफ्राय सफैनो हानाय गेलेगिरि बिथांमोन
जोंहा बे बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि अनगायैबो बिश्वनाथ आरो सनितपुरनिफ्राय गेलेगिरि फैदों। दा बिथांमोनजों लोगोसे जाजमेन, कचमेन, रेफ्रि दा बिथांमोन आरो माखासे साइ क'क्राझार साइनि गेलेगिरि बिथांमोन आरो बे मोनद' जिल्लानि गेलेगिरि बिथांमोन आरो लोगोसे बे ओनसोलनि बानजाय आफादजों नांफानाय दैदेनगिरि नोंथांमोन, गुबुन गुबुन आयदानि दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसे बे ओनसोलनि मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोङो जोंनि जे खमलायनाय गेलेनाय बेखेवनाय बे हाबाफारिखौ जोंनि मानगोनां बुंथिगिरि आसाम आइनि आफाद बिश्वजित दैमारिया खालामनो गोनांमोन, नाथाय बिथाङा एंगारस' हायैनि थाखाय जोंनि गेजेराव सफैनो हायाखै। बिथांनि जायगायाव जोङो खाफाल मोजां, जोंनि गेजेराव सासे इउपिपिएलनि CWC मेम्बार बिथां समल दैमारिया जोंनि गेजेराव दंफैयो। लोगोसे बिथाङा मोनसे समनि बारग' नेहाथारि उदालगुरि जिल्ला एबसुनि। दा बिथांखौनो जोङो दिनैनि बे खमलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो बेखेवना होनो थाखाय आङो खावलायनो सानदों। आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो बिथांखौ खावलायबाय। बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय बरायना लानाय जाबाय। लोगोसे बिथांखौ सुंद' बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे खमलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय आङो गुरै खावलायनो होबाय। बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि दैदेननायाव 12थि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिभेल नैबे हाबाफारिखौ खुंनो लानाय बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ गिबियावनो आङो साबायखर बावगोन। बिथांमोना जोंनि जायगायाव गोबां प्रग्रामफोर जासेयावबो गोसो बोलो होनानै खामानिखौ मावफुंनो लानायनि थाखाय बिथांमोननिसिम गिबियावनो आं साबायखर बावदों। दा नैबे हाबाफारियाव जोंनि गेजेराव सफैनो हानाय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि नेहाथारि सार गुणशंकर वारि बिथां दंफैयो। लोगोसे बे आफादनिनो बिबानगिरि बिथांमोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथां दङ। भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबान थानाय बिबानगिरि बिथांमोन दङ। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां दङ। लोगोसे नैबे हाबाफारियाव जोंजों बाहागो लानाय रिपर्टार बिथांमोन दङ। आं नुदों क'क्राझारनि आदा हान्थिगिरिमोन ना जायख्लं ब्रह्म आदा बिथां दंफैयो। जोंनि मोनब्रै जिल्लानि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोन दंफैयो। गासै गेलेगिरि बिथांमोन दङ। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि नैबे गेलेनायखौ फोथांना लाखिनो थाखाय सानगिरिफोरनि गोनांथि, साननानै मावनाय मावगिरिफोरनि गोनांथि। आसा खालामदों जों बयबो गुबैयै जोंनि माहारिनि मानसिफ्रानो फोथांना लाखिनांगोन नैबे गेलेनायखौ। ओंखायनो जोंनि राजखान्थियाव थानाय मानसिफ्रा गाहायै बिनि सायाव एसे मोजां बुजिनाया साबसिन जानांगोन, अब्लासो जोंनि गेलेनायखौ फोथांनानै लाखिनो हागोन। कारना जाबाय जाय राजखान्थियाव थायो बिथांमोननि मावनाय दांनायजोंसो मोनसे देशा सोलियो। जिहेतु बिथांमोननि साननाय हनायजों बिथांमोना जि सानो, बिथांमोना जि आयेन बानायगोन, आयेन बानायनानै जि खामानि मावगोन, बिथांमोननि गेजेरजोंसो मेक्सिमामा जाफुंगोन होननानै आं सानदों। ओंखायनो जोंनि भारत देशआव नैबे गेलेनाय बा जायखिजाया खामानिखौ मावफुंनांगौब्ला जोंनि इमसनजोंसो बांसिनानो थांफानो नागिरो। ओंखायनो जोङो नैबे गेलेनायखौ इमसनजोंबो लांफानांगोन होननानै आं सानो आरो। ओंखायनो आं नैबे समाव बारा गोबाव बुंनो सानाखै, थोंजोङैनो हानानै बेखेवनो सानदों। हाखांनायनि उनाव माबाफोर थाबावगोन नङा होमबा? जुरि होननाया थागोन जों खनसे ना? आथिङा बोखावनाय बोनानै लांनो बोनानै बोथार जोबोद मुजिदों। बो आवबा मेंबाय हनै थाब खालाम, समनि गेजेरावसो गेलेजोबनांगौ गासिबो।
जाबाय दे दानिया माथा खुग्लु आगरा बेल फैगोन जाखांसिगोन आवबा दानिया जोबथा बाव नखर सिनाय